आंनि फिथाइया नोजोर नांबाय लोगोफोर नोजोर नांबाय बायलांजोबसिगोन आथाया रानहांबाय आरो गोबाव जाबायना एसे दहाय फुङावनो देनायमोन न हेलो दोस्तो खुलुमबाय लोगोफोर रंजालि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय लोगोफोर आरो नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव हेपि बैसागु लिरना हरबानो जाबाय आं जोबोद गोजोननाय मोनगोन आरो लोगोफोर बयबोथ' बैसागुनि बेस्थ' नङा होमबा दिनै जोङो बेस्थ'नि गेजेरावनो दिनै मोनसे नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैनो नागिरदों आरो जोङो नोंथांमोननो देखायनो सानदों माने दिनै गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि जोङो न'आवनो फिथा देदों आरो लोगोफोर माने गाहेन उवालथ' गैया नालाय दिंखिबो गैया बिनि थाखायनो ग्राइन्डारावनो मिक्स खालामदों आरो मिक्सार ग्राइन्डारावनो फिथाखौ अन गुन्दैखौ देदों आरो फारि फारि नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय भिडिअआव न' जासे ओरैहाय जोङो बानायगोन मा होनो सिबिं गुफुर लादों आरो सिबिं गोसोम लाबोनो बावगारदोंमोन लोगोफोर आरो ओरै अन गुन्दैयाबो जोंना रेडि जाबाय लोगोफोर नै बानायनायासो रोंगोन ना रोङा आरो लोगोसे हिन्जावा बानायनो नागिरदोंमोन आरो लोगोफोर बानायनो रोङानो आंसो फोरोंनांसिगोन एसे बानायनो रोङो बानायासो सिदा बानायासो होनखायो बानायनो रोङाबा बानायनो बायो लोगोफोर सिङाव थाजोब्बाय गुर मेथाइजों सिबिंजों मिक्स खालामनानै बानायनो नागिरदों आरो आंबो बानायनो बारा रोङा होमबाबो ट्राइ खालामनि आरो बानायनो सेस्था खालामनो माबायदि जायो फिथाइया एन्थाब बानायनो नागिरदों लोगोफोर थावनि फिथाथ' बानायला मानो होनबा थावबो गैया न'आव दिनै झूठ बोलो पुरा मिक्स खालामजोब्बाय नै नारेंखल थाबावनायबा बिराद मोजां जागौमोन आरो नारेंखल गैयाना थ' जों आराम्भ खालामसै नङा होमबा लोगोफोर ओरै जोंना जगारा लाखाजोब्बाय ओरै अन गुन्दै आरो ओरैजाय माने सिबिं आरो गुर मेथाइ आरो फार्स्ट जात्रा खालामनायनि लोगोफोर माबायदि जागोन मिथिला आरो बेखौ लासै लासै फल खालामनांगोन आरो थाब थाबनो नङाबा आरो लोगोफोर रानथाबबाथाय बिराद दिगदार जागोन बेसेबा गोबावनि उनाव दिनै फार्स्ट टाइम बानायदों फिथा बैसागो बोथोरनि आरो नै नायदो एन्थाबा जोंना बरिया एकदम लोगोफोर फिथायानो सावखाङाखै पुरा माबा मेथाइखौसो जाग्रोबाय थादों दा मोननै खमायबाय बिनि बाहागा मानो होनबा मेथाइखौ जाग्रोबायना बियो बिनि बाहागा गैला लोगोफोर आथाया रानहांबाय आरो गोबाव जाबायना एसे दहाय फुङावनो देनायमोन आंनि फिथाइया नोजोर नांबाय लोगोफोर नोजोर नांबाय बायलांजोबसिगोन नोंनि नोजोर नांबाय नोंनि सिगां जाग्रोनानै नोजोर नांबाय भगवान नोजोर नांबाय लोगोफोर फाइनालि आंनि फिथाखौ नोजोर फोनांबाय भगवान आथा गैया नै नोंनावथ' दङ आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा दंना नासिबो नाजानाय सताले बेका होनना बुंनाया आंना बेनो जाबाय आरो आं बानायनो बारा रोङा नालाय लोगोफोर नोजोर नांनायनिसो दाय जाबाय मानो होनबा थावाया एसे गरम जाबावनांगौमोन आरो गुदुं जानांगौमोन माने गुसुखाय फिथाइया आथा लायाखै आरो अस्थाबना लायाखै ओंखायनो बायलांदोंमोन दा थावाया गुदुं जाबायना ओंखायनो अस्थाबबाय बरिया जाबाय आरो दा नाखै लोगोफोर बरिया जाबाय एकदम थावाया गुदुं जाथारबायना ओंखायनो अस्थाबखाबाय लोगो लोगो होनाय लोगो लोगोनो थाब थाब बानायनांसिगोन नोंनिनो नोजोर नांदों दसे समनि थाखाय नोजोरखौ बोखारनाय लोगो लोगोनो फिथाइया बरिया जाबाय लोगोफोर लोगोफोर फिथा बानायनाया माबायदि जादों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय आरो लोगोफोर आरो फिथा बानायनाया बारा मोजां जायानो बिनि थाखायनो एसे फिथा बानायनानै देखायबाय आरो माबायदि बानायनांगौ खिन्थाबाय हिन्जावनो लोगोफोर जाबाय वा रोंबाय माथो जाबाय मानो जायाखै दे माबाखौ होदो ने स्टाफिं खालाम दे बास बरिया
बरिया दे फिदिंदो गुदुंखौ गिनाङाब्रा गुदुंखौ गिबाथाय गैला नोंथां जाबाय बरिया बानायनो रोंबाय लोगोफोर बहुत गोबावनि उनाव दिनैसो बानायदों आं मानो होनबा सोलोंबासो रोङो नङा होमबा लोगोफोर थ' सोलोङाबा बोरै रोंनो थ' बेनिखायनो आं बुंबाय थायो बानाय होननानै बानाया थ' दिनै फाइनालि बानायबाय नोंथांमोनाबो नुबाय नङा होमबा रोंबाय आरो दा बानायबावबाय मोनसे आं बानायनो बारग'बाय बरिया बरिया साबास बिदिसो दिनै बानायदाव गाबोन बानायदाव होमबासो रोंलांगोन न'खौ बेसे मोजां जादों आंनिसाय साबसिन जादों बास दे फल खालाम गिनाङाब्रा गुदुंखौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो फेसबुक पेजआव नायदोंबा नोंथांमोना फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होबानो जाबाय अननानै प्लिज दोस्त बाय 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 बाय